आयौ, आङो थख' थख'बो बानायगोन, ओमफ्राय गथाबो। माबायदि जानो मोजां मोनो? কিমান এইটো পুলি? 30 টাকা। কম নহয়? 30। কিমান এইটো? চিন্তা নহয়। औ, आसार बानायनो। दायो बिबाराव दै लुखांजोब्बाय आङो। ओमफ्राय आरोबाव जलफि आसार बानायनो थाखाय जलफि बायना लाबोदोंमोन ना बाजारनिफ्राय, दासो बेखौ बानायसै। ओमफ्राय ओंखाम ओंख्रिखौ दिनै बिमाया संबाय, सबाय बिमाजों अमाजों एवनाय, आलु जहल, जलफि अरखानानै जा गोथाव जानोसैलाय आङो। भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलां, ओमफ्रायो भिडिअखौ लाइक खालामनानै होदे बयबो। ओमफ्राय दायो होमबा जलफिखौ माबा रुग्रोसै आङो, नोंथांमोननोबो दिन्थिगोन जलफि आसारखौ बोरै बोरै बानायो। नायलांबाय थादो बेबायदिब्ला दे बयबो। बाजारनिफ्राय बानलु सिब्र बायनानै लाबोदों आङो। नै दहाय जे बायदोंमोन बानलु सिब्रखौ, दाथ' सोलाबला, दाहाय गायनोसै। नै जलफियाबो रेडि, सुनानै लाग्रोनोसै आङो जलफिखौ आरामनो। बिराद मैला थायोना जलफिया, बेखायनो जलफिखौ बिराद मोजाङै सुनांगौ। दायो जलफिखौ सुनानै लाग्रोहैनोसै। जलफिखौ नै दायो सुखांबाय आङो। बिराद मैला थायो दे लोगोफोर, जलफि आसार बानायोबा बिराद मोजां सिग्लि सिग्लि फिथाइखौ सुनांगौ, होमबासो मैलाया खारो। नङाब्ला बाजाराव फाननाय मानाय हाद्रि गुफुंला गुफुंलि, आरो बिफाङाव थायनायाबो हाद्रि गुफुंखायोना, बेनिखायनो आसार बानायोबा बिराद मोजां सुनानै बानायनांगौ। एलाय आंना दैया गोग्गो जालायलायबाय, मोजां सुदों आंबो। बेहा आलासिनि मैगं दाहाय लांफागोन आङो बिब'नो मैगंखौ डिउटि थांबा। ओमफ्रायो नैबेवहाय जलफि रुनो थाखाय अर जरायनानै लाग्रोनोसै आङो। जलफिखौथ' सुखांखाबाय, रेडि जाखाजोब्बाय। दायो अरखौ जरायग्रोनानै लानोसै। अर फोजोंनांगौआनो बिराद खस्थ' जायोलै, जि जारला मोनखायो आङो फार्स्टआव अर जरायजेननांगौखौनो। जोंबाथाय जोंबायथ' जोंबाय थाबाय, बे फार्स्ट स्टार्टिं जरायनांगौआवनो ओरैबायदि खस्थ' मोनो। जोंगोनखि जोङासो जोङो अरानो एखनबा। नै दाबो जोंबावाखैसो, अरखौनो फोजोंनो हायाखै आङो दाबो। मासि जारला ना लोगोफोर। लासैनो फोजोंनो हासिगोन एबार। जोंबायानो हनै बिमाया नायगासिनो आंखौ अरखौ फोजोंनो हागोन ना हाया होननानै। जोंबाय आंना अरा दायो लासैनोबाबो। दा जलफिखौ एसेनो रुनानै लाग्रोनोसै। जोंगोनखि जोङासो जोंबायलै अरानो। जोंहांबाय, सारायखौ थिखोहां जादोंमोन आं, साराया माने हाब्र'लांदों, बेनिखायनो बनसो होबाय। जाबाय एबार। आइनाव दाखिनि बिहरदोंमोन आं, दाबो दाखिनिखौ लाबोआखै बिमाया। जलफिया दायो रेडि रुजानो थाखाय। दाखिनि खोब्बाय एसे, माने जलफिया गावनो बिराद मोजां कालार जाखायो, थेवबाबो आङो हालदै होदों आरोना एसेनो रुनायाव, संख्रिबो एसे होदों, हालदैबो एसे होदों। दसेनो माबायो रुयो, बांद्राय गेफेफे जाजासे रुनो नाङा दे लोगोफोर। जुदि नोंसोरो जलफि आसारखौ नोंथांमोनाबो जुदि बानायोब्ला रुजासे माबा एकदमबारे रुइग्लिजासे रुनो नाङा, एसेल' गावनि कालार सोलायजासिमल' माबानांगौ, रुनांगौ। दैयाबो ग्लाब ग्लाब गोदौलायबावनाङासो, दसेनो रुयो जलफिया। बेखायनो बिराद थाल लाबानो जाबाय नोंथांमोनाबो जुदि बानायोबा। दायो आङो हालदै होबाय, ओमफ्राय संख्रिबो एसे सारनानै होखाबाय। दायो दाखिनिखौ खोबफिननोसै, ओमफ्राय दसे अरखौ ब्लाव ब्लाव गिर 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 सुनानै होबाय। हनै जा मोजां कालारा सोलायबाय। हालदै होबाबो सोलायो, हालदै होआबाबो सोलायखायो, थेवबाबो आङो एसे हालदैनि रसथाबो माने कालार जाथों साननानै होदों आरो। नोंथांमोनाबो जुदि होयोबा बेबायदिनो होनो हागोन। सेरनाय नायनानै नायसै थाइसे जागोना जायाखै। जाहांबायानो, जाहांबायानो, माने बांद्रायबो गेफेफे खालामनांखायाना, बिनिखायनो आसारनि थाखाय आंना जलफि रुनाया जाबाय। दायो बेखौ खांनानै लानोसै। आरो सेरनाय नायबावबायसो आङो जागोना जायाखै साननानै, माने आङो एराखैमोन ना, दासो एरदोंमोन। अबेबा सिंना मोनद्रायनानै सानिया जायासै नामा सानदों आङो। दायो सारायखौ खांनानै लाग्रोनोसै। गुदुंखौनो दांब्रबावबाय, गुदुंखौनो दांब्रबावबाय। आइया सिथ्रि लाबोगौ। दायो नै सान्द्रिखौ बाल्थिङाव फज'बाय, बेखौ लुस्लायसै। लुस्लायबाय, लुस्लायनानै दायो एसे राफोद जानायनि दै गुसुखौ माबानोसै, फिबावसै। सुखानाय ना जलफियाथ' जेबो डिस्टार्ब गैया, बेखायनो नै दै गुसुखौ एसे राखांनायनि दै गुसुखौ होबाय। पानि थान्दा। दायो जलफिखौ रुखांबाय, रुखांनानै दै गुसुजोंबो एसे माबानानै लाबाय, सुनानै लाबाय। दायो एबार हाखावबाय आङो जलफिखौ गेजेर गेजेरजों। बिदि हाखावबासो मस्ला हाबगोन ना, बेनिखायनो नोंथांमोना बेखौ जलफिखौ हाखावनानैबो बानायनो हायो बा ओरै गेजेरजों नै थख' बख'नानैबो बिदिबो बानायनो हायो आरो। बेबायदि थख' थख' बोखाव बोखाव आङो थख' थख'बो बानायगोन, ओमफ्राय गथाबो बानायगोन। नोंथांमोना माबायदि जानो मोजां मोनो, कमेन्ट्सनि गेजेरजों आंनो एसे फोरमायहरबानो जाबाय। नोंथांमोननि चइसखौबो नायनि, माने मिथिनो लुबैयो माबायदिबा गोथावसिन जायो। बेखौ कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आंनोबो, आंबो नोंथांमोननिफ्राय एसे आइडिया लानि। दायो आं गासिबो मस्ला हाबनायनि थाखाय बेबायदि गेजेरजों सिरा सिरा हायै हायै लाजोब्बाय। थाबबो रानगोन बियो। उफ, उफ, गुदुङैनो दं दाबो, दै गुसुजों सुनायखाय एसे माबाबाय, अबेबा अबेबा गुदुङैनो दंथारो। दायो गासिबो हाखाव हाखाव मोजांनो लाजोब्बाय आङो। दायो बेखौ फोराननोसै। आङो एसे एसे अबेखौबा अबेखौबा मोनफा मोननैबो बोखाव बोखाव खालामदों। ओमफ्राय नै दा जलफिखौ थाम्फै थुम्फै बायैनि मुसारि होनानै फोराननोसै जोंहा। ओमफ्राय नै आंहा ओंखाम जानो थाखाय बानलु गोथां खाबाय, बानलु थफाबो दंखायो दाखालिनि बायनाय, ओमफ्राय बिफांनिखौबो खादेरबाय। नै जानाया आंना एबार लोगोफोर, सबाय बिमाजों अमाजों एवनाय, आलु जहल, ओमफ्रायो जलफि फिथाइ अरखानोसै। दायो गासिबो रेडि जाबाय, जानोसै एबार। जलफि, बानलु थफा, बानलु न'नि, बानलु बोरदोन, दुन्दिया सिफ्लेनसै। जानो लुगैबाय आं जलफिखौ अरखानो। ओमफ्राय आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनखायोना नोंथांमोना गासिबो? ओमफ्राय भिडिअखौ बयबो जोबजासिम नायगोन दे। बानलु बाथोनखौ जि मोजां सिफ्लेनानै लाखाबाय आङो, नायदो, दुन्दिया बानलु बाथोन हेट गोथावखा। एसे आखाइ मोनामसुनोसै। ओरैबायदि टेस्टि मोदोमखायो। जलफसि फिथाइ अरखानोसै एबार। नायदो लोगोफोर आंनि जानायखौ। जुदि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला बयबो जोबजासिम नायलांदो लोगोफोर। दायो ओंखाम जानायखौ सुरु खालामनोसै, जा गोथाव जानोसै आङो। जलफि गोखै अरखा अरखा ओरैबायदि गोथाव जाबाय नार्जारिया दिनै। सबाय बिमाजों अमा बेदर मेजेमजों एवनाय, बानलु बाथोनजों जलफि फिथाइ अरखानाय, ओरैबायदि गोथाव जाखादों लोगोफोर, माने बुंनानै फोरमायजोबनो हाला आरोना। हाथाइ खैदोंबाबो ओरैबायदि अरखा अरखा जादों आङो जलफि फिथाइजों गोखै। ओमफ्राय भइसखौ उसुबिदा जानानै आङो होनो हायासै। आङो जलफि फिथाइ अरखानायनि फिथाइ अरखानायनि भिडिअ लाबोफिनगोन, जाफिनगोन। ओमफ्राय दिनैनिखौ भइस होनो हायासै, बयनिसिमबो निमाहा बिबाय, गाज्रि दामोन रावबो। माने भइसखौ होनो हायासै आङो, बिनिखायनो नोंथांमोननिसिम आंनि भिडिअ मोजां मोनग्रा बयबो नोंथांमोननिसिम आङो निमाहा बिबाय। भिडिअखौबो आं बारा गोलाव होला, भइस गैयाबा, जानायनि भइस गैयाबा एफाबो मोजां खोनायाना, बेनिखायनो आङो एफा बुरजा माने ओंखामखौथ' जादोंमोन आङो, नाथाय आङो गासिबो फुल भिडिअखौ होनाय नंला आरो। बोरैथो नों सोदोब गैयैखौ मोजां मोना ना नायनो, बिनिखायनो। ओमफ्राय दायो आङो जलफि आसार बानायनायखौ स्टार्ट खालामफिननोसै, नोंथांमोनजोंबो आरोबाव दसेनो शेयार खालामबावनोसै। जलफिया आंना मोजां रानथारबाय नै। दायो आङो आसार बानायसै। जलफिया सान्दुं गैयामोन ना, बारा मोजाङै रानासै, थेवबाबो जाबाय, बेखौनो बानायसै आङो। मस्लायाबो नै रेडि बानायनानै लाजोब्बाय। मस्लाया जिरा, ओमफ्राय नैबेयो मिक्स मिथि आरि होनाय, कालजिरा होगोन। ओमफ्रायो दुन्दिया बेगरा बिराद हाद्रिमोन, बायनायसोना, बेनिखायनो सुनानै फोरानदोंमोन आं, बेबो रानबाय। दायो बेखौ एसे एवग्रोनोसै। थावाबो गुदुं रेडि जाबाय। जिरा बानलु देनाय, जलफि, संख्रि। नै मेवाइ आसारखौ सोलायबाय आङो, थेमाया आंनो गिदिर गिदिर नांगोन ना, बेनिखायनो बानायसै। दायो हालदै, जासिगोनहाय। आङो सामसनैल' होनोसै संख्रिखौ, बाबलाबायबा उनाव जारला जागोन ना। आसाराव एसे संख्रिया गोबाबबो जाखानांगौ। मोननै होबाय। ओमफ्रायो दुन्दिया, जिरा, बानलु गोरान होबाय। आराम नैबे माबायाव हाबबाय बे, एबार देलाय सिं सिङाव हाबबाय। रेडि। दायो बेखौ दसे खोबनानै दोनथ'नोसै। जलफिखौ थाइसे जानाय नायनि नै, आखाइयाव संख्रि लालायलायनानै। आयौ गोदैथार। उदैया बेयाव अख्रा हरैजोबबाय। जाबाय नै आंना आसारा, होनोसै। दायो थावखौ सोनोसै, थाव सोनोसै। जलफि आसारा नै आंना जा साइज जाबाय। जियाव बनानै फोरानबाय, बायजानो गिनांगौना बोरैबा, बेनिखायनो जा मोजां जाबाय नै।